फिसाफोरनि जिबनाव जाबाय थानाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौहाय रायज्लायनानै बुंफोरनो लुबैदों आङो संशोधन खालामनो लुबैदों बेनिखायनो बे मोनाबिलियावहाय जोंनि फिसाफोरनि थाखायसो बुंनो सानबाय आङो मानोना जोंनि फिसाफ्रा जोहोलाव सिख्लाफ्रा बांसिन फैनायखाय आं मोनसे गोथौ जिनिसखौ जेब्लायबो नोजोर होबाय थायो जोंनि खृष्टियान फिसाफोरनि जिबनावहाय बे समस्याया जोंनि खृष्टियान फिसाफोरनि जिबनाव गिदिर मोनसे सौदावनाय दाफैदों ओमफ्राय बेजों जोंनि फिसाफ्रा गोबां हाब मावगासिनो दं बे बिषयखौसो लानानै रायज्लायनो सानबाय आं खृष्टियान मेरिजनि बाथ्रा लानानैहाय आथिखालाव जोंनि खृष्टियान जोहोलाव सिख्लाफोरनि हाबाया माबायदि जानांगौ जोंनि खृष्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा माबायदि हाबानि बेलायाव पाप मावबोगासिनो दं बेखौ लानानै बुंनो सानदों आङो बेनिखायनो बेनि सिगाङावहाय आं मोनसे बाइबेलफोर फरायनो दे गाज्रि मोननो नाङा दे जोहोलाव सिख्लाफ्राबो गाज्रि मोननो नाङा बाइबेलाव मोनसे गोथौ पद दङ बे पदखौ आं फरायग्रोनो सानदों बेनि उनावहाय प्रार्थना खालामनानै गुसुं इसोरनि बाथ्राखौ लाबोनो गुसुङैल' लाबोगोन जोङो दे उपदेशगिरिनि 7 अध्याय 26 पदआव लिरनाय दं उपदेशगिरिनि उपदेशआव बुंदों 7 अध्यायनि 26 पदआव आं फरायनो दे जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा मोजाङै खोनासंनानै ला सोरबा गोसोआव दं नामा बे पदखौ गोसोआव गैयानो जोहोलाव सिख्लाफ्रा आं फरायनो दे थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रि सिन्तार बिसय नुनो मोनबाय बयनिख्रुइ थैनायानो गाज्रिसिनखा आरो बिनिख्रुइबो गाज्रिसिन बियो बे मा जिनिस बे जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय फरायफेरबायमोन ना फरायाखैमोन सोर जोहोलाव सिख्लाफ्रा फरायफेराखैमोन आखाइ थिखांसाय नुफेराखैमोन जायफ्रा सोर आखाइ थिखांसाय दालाजि नुफेराखैमोन थैनायानो बयनिख्रुइबो गाज्रिसिनखा हामबाय दे बिराद बयनिख्रुइबो थैनायानो गाज्रिसिन बिनिस्लाय आरो मा दंबावो बिनिख्रुइबो आरो गाज्रिसिन होननानै बुंदों थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रि सिन्तार बिसयखौ नुनो मोनबाय बेयो जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय बिनि उनावनिखौ फरायलांलाम हिनजावसाफ्रा गाज्रिद्राय मोननायसै नामा होनबाबो लिरनायखाय फरायनायसै आं बोरै लिरदों दे हिनजावफ्रा अननायखौ दिन्थिनानै फान आरो जेयाव फोनांनानै हमनाय बायदि हमो आरो जिन्ज्रिफोरबायदि गावनि आखान्थिफोरजों नोंखौ गोबानानै लायो जायहा इसोरखौ गियो इसोरखौ खारग'यो होनदों अन्थाइ फाखिफ्रा हमजायो जायहा इसोरखौ गियो इसोरखौ खारग'यो नाथाय जायहा इसोरखौ गिया बिसोरो माब्लाबाबो खारग'नो हाया फाखिफ्रा हमजायो होननानै बुंदों बे बाथ्रायाव सेंग्राफोरखौल' बुंदों बे नङा खिन्थु जों गोजौनि सिरिनि बाथ्राखौ गोसोआव लानो थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रि सिन्तार बिसयखौ नुनो मोनबाय बेयो जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय बे जाबाय जोबोद गिलुबालु बाथ्रा बे बाथ्राया जोंनि खृष्टियान जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव बयखौबो सोमावदोंमोन बबे बिसयाव पापनि थाखायहाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि बेप्टिस्टआवबो थारमाने एनएलसियावबो आं दाखालि बुंदों डिनोमिनेसना जों बिदा-फंबाय आलादा जानायल' खिन्थु जों हमना ला सानैजों बिदा-फंबाय गुबुन जालायबाय जोंनि ओंखामा आलादा नङा एखे ओंखामानो बे जे ओंखामखौ जादों आंबो बेखौनो जादों जोंनि जेसेबां डिनोमिनेसननि पास्टरफोर दङ बिथांमोना गासैबो हाबा होग्राफ्रा गभर्नमेन्ट रेजिस्टार खालामनायसो गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोननाय बिसोरो गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोनब्लासो बे पास्टरा हाबा होनो हायो जेरावबो ओमफ्राय बे पास्टरफोरनि जिबनाव जोंनि मण्डली लिडारफोरनि जिबनाव जोंनि फिसाफ्रा दिनै माबायदि पाप मावबोदों माबायदि पापनि दौलेंजों खाहोदों बेखौ नागिरनानै लाङो जोङो प्रार्थना खालामनो नोंसोरबो ओरैबायदि प्रार्थना खालाम प्रभु नोंनि बाथ्राखौ बुजिनो आंनो हो नोंनि बाथ्रा बायदि सोलिनानै आं जेन नोंनि बाथ्रायनायखौ मोननो हायो आं जेन पापनिफ्राय बारग'नो हायो आंनो बेबायदि राहा हो प्रार्थना खालामदे आंनि थाखायबो प्रार्थना खालामदे
ओमफ्राय मोनसे प्रार्थना खालामदो दे नोंथांमोनहाय माबा खोनाबाय थादों दा एसेयावनाबो बोरैबाब्रा खोनादों बेफोर समयसाफ्रा जोंनो फैया फोथायनाय जिबनावहाय बिदि गोबां समयसा फैयो बे समयसा जाहैबाय जोंखौ पाप मावनायनि थाखायहाय बेफोर समयसाखौ लानानैबो जों प्रार्थना खालामदो बे मोननै बिसयखौ बोलोग्रासै गोथां इसोर आफा नोंखौ हामबाय होदों नोङो एसेग्राब अननायजों बुंफबनाय प्रभु नोङो आंखौ गावनि धोरोमिया दिसाफोरजों लोगो लानायनि थाखाय एसे हरखाब लाबोफिनदों प्रभु आङो जोबोद रंजानाय दं नोंनि सायाव आरो नोंनि दासफोरनि सायाव प्रभु दा फैदो बे गिबिथि मोनाबिलियाव नोङो जोंनो जि लेसनखौ होगोन प्रभु बेखौ लानानै जों सावरायलायनो हानाय बायदि बुजिलायनो हानाय बायदि नोंजों बयनोबो आशीर्बाद दान खालामदो आफा जेसेबां जोहोलाव सिख्लाफोर फैबाय जेसेबां बिमा बिफाफोर फैबाय बयनिबो सायाव नोंनि अननायखौ दोनदो आफा जाहाथे जों नोंनि रावखौ सोलोंनो हानाय बायदि आफा जोंनि गोसो मोदोमजों नों स्थिर थायदों सैताना जाहाथे जोंखौ नस्थ' खालामनो हायै बायदि आफा नोङो नोंनि सोरगोदेरफोरजों जों बयखौबो बेंनानै ला जाहाथे सैताना जोंनाव हाबनानै रावखौबो उगुल थुगुल खालामनो हायै बायदि इसोर आफा आर'ज आं गथायबावदों प्रभु जिसु ख्रिस्ट बे एरियायाव जि जाबाय थानाय गाज्रि जाथायफोर बे गासैखौबो नों गोजान खालाम प्रभु जोंनि फोथायनाय जिबनाव जेन जों पाप मावै बायदि बे गासैबो सैताननि परिकल्पना जोङो बे सैताननि परिकल्पनाखौ प्रभु नों गोजान खालामदो प्रभु आं नोंनि रावखौ बुंनो गसंबाय नाथाय आं नङा आफा नों आंनि खुगायाव थाफै आंनि ब्रेन बिबेकआव गासैबो थानानै हेफाजाब खालाम जाहाथे आङो नोंनि रावखौ बुंनो हानाय बायदि प्रभु बे सम जोंनि गोसो मोदोमजों प्रभु गासैखौबो नोंनो होनानै जोंखौ पापनिफ्राय बोखांग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव आमेन आङो इसोराव बुंनायनि सिगां मोनसे सल' खिन्थानो लुबैदों आङो बिराद सल' खिन्थायो नाथाय नोंथांनो सम मोनैखाय हायाखिसै आङो दा दिनैसो मौका लानायसै सुबिदा लानायसै इंलेण्ड हादोरावहाय मोनसे गिदिर फरायसालि दङमोन स्कुल इंलेण्ड हादोराव ओमफ्राय बे स्कुलावहाय गोबां फरायसाफोर फरायोमोन बेनि गेजेराव मोनसे क्लासावहाय सासे जोबोद धनी सिख्ला दङमोन ओमफ्राय बे क्लासावनो बयनिख्रुइबो गरिब सासे सेंग्रा दङमोन ओमफ्राय बिसोरनि फरायनाया लासै आवगायलांबाय थाबाय गोबाव समनि गेजेराव बै धनी सिख्लाजों बे गरिब सेंग्राजों मोजां मोनलायनाय फैदों बे सैथो जाबोनाय जाथाय दे बे काल्पनिक बानायनानै बुंनाय नङा एकदम जाबोनाय घटना बियो बे मोजां मोनलायबाय मोजां मोनलायनानै लासै दिन थांबाय एसे इन्टारेस्ट बुंनायसै आङो जायफोरनियाव मोजां मोनलायनाय दं बिसोर मिथिगौ मोजां मोनलायनायफ्रा माबायदि रायलायो एसे इन्टारेस्ट खालामनो लुबैबाय आं बोरैबा जावब्र होनोबो गोसो जादों आं सोरनियाव मोजां मोननाय दं आखाइ थिखांजायो बेखौथ' रावबो थिखांनाय नङा सोरबा साला मोजां मोननाय दंब्लाबो रावबो थिखांनाय नङा खिन्थु दङमोन गैया होननानै बुंनो हानाय नङा थानायलाय थाखायोनो थायो बे जोहोलाव सिख्ला अबस्थायावहाय थायो बे थानायानो माबायदि थानांगौ बेखौनो नागिरनो जोङो ओमफ्राय मोजां मोनलायबायब्ला सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बिसोरनि मोजां मोनलायनाया माबायदि बे सिख्लाया गावनि जोबोद मोजां मोननाय गावनि दुखुनि बाथ्रा गावनि सुखु दुखु गासैबो बे सेंग्रानो फोरमायगोन बे सेंग्रायाबो बे सिख्लानि अननायखौ मोननानै गावनि गासैबो दुखुनि बाथ्रा गोसोनि बाथ्रा गासैखौबो बे सिख्लानो फोरमायगोन जेब्ला सानैनि गेजेराव फोरमायलायो अब्ला बिसोरनि फोरमायलायनायनि गेजेरजों बिसोरनि अनलायनाया बांसिन जालाङो जोंबो नाङा सोर मिथिगौ बिदिखौ आखाइ थिखांसै एसे सालाक दङथ' सिख्लाफ्राबो थिखांनाय नङा आखाइ थिखांनानैथ' बिदि मोजां दंना मिथिबाय थिखांनाय नङा बिराद सालाक सेंग्राफ्राथ' बिराद सालाकसिन थिखांनाय नङा
बे सेंग्राया बे सिख्लाखौ मोजां मोनो बेनिखायनो बे सेंग्राया गावनि गोसोनि दुखु दाहाफोरखौ बिनो फोरमायगोन अब्ला बिनि दुखुखौ बै सिख्लाबो रुजुनानै लाफागोन बेबायदि बिसोरनि गेजेराव जोबोद मोजां मोनलायनाय थांबाय गोबाव सम बेबायदिनो सोलिलांदों दे ओमफ्राय गोबाव दिननि गेजेरावहाय बै सेंग्रानि बिमा बिफाया मोनथिदों गावसिनि फिसाजोखौ जे बै बयनिख्रुइबो गरिब मानसिया मोजां मोनदों बेखौ मिथिनो मोनदों जेब्ला मिथिदों अब्ला गावनि फिसाजोखौ ओरैबायदि बुजायदों ओरैबायदि काउन्सिलिं होदों हाबाब फिसा जों जाबाय एसेग्राब धोनजों परिपुर्ण जानाय जों जाबाय एसेबां धोनजों उसिफावनाय नाथाय नोङो मानो बेबायदि नेहा गरिब गथ'खौ मोजां मोनखो नाथाय फिसाजोआ बिमा बिफानि बाथ्राखौ बारनो हायाब्लाबो बिनि गोसोनि मोजां मोननाया बै सेंग्रानि प्रति हामजानाय बिसिनि दुखु दाहा बाहागो लानाया बिनि गोरबोआव एखेबारे दोहो खालामलांबाय थादों आरो बिनि गेजेराव बै बिफाया मा खालामदों गांसे लाइजाम लिरनानै बै सेंग्रानो हरदों जे नों दिनैनिफ्राय जे खामानियाव दङमोन आंनि फिसाजोखौ मोजां मोननायाव नों बेखौ माब्लाबाबो आसा दाखालाम नों बेखौ माब्लाबाबो जाहोनो मोननाय नङा बेखौ आसा दाखालाम दिनैनिफ्राय नोङो नोंनि साननायखौ फोजोबस्रांना लानांगौ नों बन्द' खालामना लानांगौ बे लाइजामखौ जेब्ला हरदों अब्ला बै सेंग्राया गोसोआव ओरैबायदि दुखु मोनबाय ओरैबायदि दुखु मोननानै बे गाबखांबाय अबा जि समाव गावसोर सेंग्रा सिंग्रि मोजां मोनलायनायनि बाथ्राफोरखौ रायलायोमोन सुखु दुखु बाहागो लालायोमोन बे गासैबो बाथ्राफोरखौ गोसोखांनानै बानानै बे गावखौ हमथानो हायि जादों जेब्ला गावखौ हमथानो हायि जादों अब्ला बे सानखांबाय आङो मा खालामबावनो थांना थानायनि आंहा मा लाब दंबाव आंहा जेबो लाब गैया होननानै बियो गावखौ सुइसाइड खालामनायनि लामायाव आवगायलाङासै अब्ला मा खालामनो गथाय इंलेण्ड हादराव बयनिख्रुइबो गेदेरसिन मोनसे दै दंमोन बे दैखौ मोनसे गिदिर दालां खानाय दंमोन अब्ला बे सानदों आङो बै इंलेण्ड हादराव थानाय बयनिख्रुइबो गेदेरसिन दैनि दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनायसै बे गेजेराव जुदि बाज्रुमोब्ला आरो मालाबाबो मानसिया रक्षा गैयामोन बासायजानो हानायखौ मोननो हायामोन बे सानबाय आं बे जायगायाव थांनानै थैहैनायसै बे साननायखौ लानानै बे थाबायलांबाय न'निफ्राय बिदाय लानानै नाथाय बिनि बिमा बिफा एख' मिथियामोन नाथाय बे थांबाय थांनाय समाव बे सानलांदों गाव माबायदि मोजां मोनोमोन बै सेंग्राजों माबायदि रायज्लायोमोन बे बाथ्राखौ रायज्लायो गोसोखाङै सानै बे थांदों थांबाय बे दालांखौ मोनहैबाय जेब्ला दालांखौ मोनहैदों अब्ला बे दालां सायाव गाखोदों दालां सायाव गाखोनानै दैखौ नायहरदों बे हाबाब बे दैया थांनानै बबे जायगायाव गोग्लैहैदों बे दैया थांनानै आं सानदों बै सागराव गोग्लैदों आरो बै सागराव गोग्लैनाय दैया बबेयाव थांखो बेखौ नागिरनानै मोनाखै गावनो सोंदों गावनो उत्तर होदों गावनो कुइसन होदों गावनो एन्सार होदों आरो जोबनायाव गावनो बिनि एन्सारखौबो नागिरनो हाया जादों थिग बेबायदिनो बिनि साननाया थांलांबाय थादों माबायदि अनलायोमोन बे दुखुआ बिनाव फैदों बे गाबनाय दालाङाव गाखोदों हाजार मानसिजों थांलाय फैलाय खालामदों गारि खारदों थाबायदों नाथाय रावबो बिनि दुखुखौ नायसनाखै रावबो बिनि दुखुखौ मिथियाखै नाथाय बिजो थैनो थांबाय बेखौ गावल' मिथिगौ जेब्ला थैनो थाखाय थाम-थिम जादों बे सानदों बे दैया जेरैबायदि बोहैलांनानै जेरै सागराव गोग्लैहैदों आरो सागरनि दैया बबेयाव गोमादों जों बेखौ मिथिया आंबो दिनै बे सागराव बाज्रुमनानै बे दालांनिफ्राय बे दैया बाज्रुमनानै बे दैजों गोजावलांगोन आरो आंनि मोदोमा बै सागराव थांगोन आरो बे सागरनिफ्राय आंनि मोदोमा बबेयाव थांगोन आं बेखौ बुजिस'नो हाया बे साननाय दाहाजों गाबबाय थिग बे समावहाय मोनसे जिनिस बे सेंग्रानि मेगनाव गोग्लैदों बे जाहैबाय जों गोदोनि दिनाव हाबा जायोब्ला